खुलुमबाय सोनाफोर आंनि जबानब्लग टिसनाव थामखौ फिन खेबसे बरबावबाय सबाय मा जेब जेब फगवाननाय महर लानो सोनाफोर दा मुगै एनिफ्राय ब्लग्सखौफ्रा जोबोद सिनायलांनो जाबाय हानायमानि इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो एनिफ्राय जोङो दङ लिलाला देखायनो आं बादावलायनाय आरोना नोंथांमोनखौ टेन फुटबल टीम जानो एसेल' नांसिगौ बिबाजै फुटबल टीम जानो एसेल' नांसिगौ नों एसे आं एसेबानो फुटबल टीम जाथारसिगोन जोंना आरो बिफा फैनानै ज' जाबाथ' थेवबो एसे सिनायबावगोन आरोना जों नायलांबाय बिदिब्ला आं दिनैनि ब्लगआव नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो नै पार्किंआव बेसेबांबा भिर नायनानै नुखाबाय जानांगौ सोरनाबा बिसालाव फैदों आरोना बिसालाव एसे नै मानसिफ्राबो फुजा सिजोनखाय गैया नङा दंसाबो आरोना एसे गामाखालि बाराद्राय बिदि जायामोन दा एसे भिर मोन्दों आङो बयबो गस्ला नायफैयोथ' गथ'फोर नायफैनाया बिमाया अबहाय दों फैखो नै बथाम नुहरनानै बथाम नङा नोंनाया ओमफ्राय आं बेबायदिखौनो बायनानै मालाबा बिदिखौ हाखौ होनानै बथाम खालामनानै लायो आरोना होलाय जारौ समायगौमोनहाय मानसिखौ फिसाफोरनो लांफैदोंना बिमाफोर नायफैदों हाय थ' फाबसि नोंस्रा बिदि मोन्थाय गैया दा नै बिथोराव नायफ्रांफैयोहाय आङो मोजां बथाम गोनां मोनो नालाय नै ब्लगार नालाय आरो माथोबाव नुवाखै बयबो भिरानो दिनै एसे खन्द' दंजोबोआनो नोंहा माखौ गाननो होनदों जांख्लाबा थाबबाय नोंना पापि बेफोरनो लेगिन्स बादिसो दा न'आव गाननायावसोथ' थाग्रायाव गानदासो बेखौनो अबेबा थांनायाव गाननो ना न'आव थानायाव न'आव थानायाव ला जेबो नङा ला न'आव थानायाव लाजायो जेबो नङा मा होनदों आफा आयै आफा बिदि दाबा नोंसोरनानै लांफैखादोंना र' आबो मोननो नायगोथों नों नानिखौल' नायथ' दसे सम गैया हौवासा गथ'फोरना बारा मोजां गैया फिसालानि बे गांनायखौनो लाबाय आं गाहायनिफ्रा दंसाबखायो ओमफ्राय बेनोसै आरो ओइ दाख्लै बिफा लाबोनायाबो ओरैनो दंखायोसै बेना नांला आरो जाबाय बेनोबा 300 गांसे 370 नै मोजां जिया नैबे मोनसेया गाव फसायबाय लाबाय आरो फसायनो लागा बारा जेबोआनो गैया आरो बुदाम गोनां गस्लाखौबो बे गानला दाना बोरैबा जाबाय गथ'आ थ' मोनबाय जुथाया एबारना उन्दै जादों एसे नायनोसै गोजां बोथोर सफैनायखाय जुथा नायखाबायमोनहाय नै फिसाजोनो माइदिनोखौ मालाय सोरबा आंनि कालेक्सनखौ मोजां मोना मालाय बिगुमैनिखौसो मोजां मोनो नोंगौ मालाय बिगुमैनि कालेक्सनखौसो मोजां मोनो सोरबा दा बिगुमै गैयाबाथ' बिब'आनो लानांसिगोन नै लाबाय आं आइ लाभ मम एन्ड डाड 200 थाखानि गोजां बोथोर फैगौ ना गानसाब बायनो लाबाय नै बिहाबो नायदों राजानो गाननायग्राफ्रानो उसावाराव खारलांजोब्बायसो आंना जेने थेने गाननायनानै खारलांबाय एबारना बेना गाननायना लानो बेखौ लाय आन्दोंमोन गथ'आ बेस्रा फिसौआ नै बेखौसो लानो दावरावमोन आरोना फिसालाया बेना बिमाया नै बेखौ फसायदों मोजाङाथ' मोजां नुदोंमोन नै दा गानग्रायानो गानलाबा नों दा लांबा लांनानै हो गुरैमोन ना सफ्टथार गानगोनदां दा हामा एसे गाननाय होनायनो मोनाबा मा जानांगौ जाखो है दे आफा दे नोंनोबो हामबा लाखाथारनोसै गोजां बोथोराव नै दा सेन्देल बिदि देद्रायो नामा मादि मोनदोंलाय देद्रायदोंना होमबालाय एक्सारसाइज फिसाखौ लानोसै आफा बेना माबा बदख' लानाय नियम दङ आं हालासो फिसाखौ र' लोगोफोर आं बासिग्रोनि नै जोंना फिसालायाबो हरेक माल मोनसे लाखाथारनोसै गोजां बोथोर सफैनायनि आरोना बेस्रा बैखौ फसायदोंमोन बिफानि बायदि कालार बै माबा नैबेखौ अरेन्ज गोनांखौ जायाखिसैबा ओमफ्राय बे बिमा फिसाजोनिबो फिसालानिबो आंना लासिन दसेनो जाबाय ओमफ्राय बेनालाय फिसालानि बासिनायावनो 8 घन्टा लाबाय बेयाव सब फुवानायसो नायदो आं हाला बेफोरजों नोङो दखानदार थाबा ल'आ मानो होनजासिगौमोनथ' आंना बिदिनो सोनाफोर फार्स्ट नै बिसोर फिसालानो बासिदोंमोन आं जुथा लाया होननानै सानदोंमोन आं बेबादिनो फासियो बेजों ओमफ्राय आंहा लाखाथारो आरोना नै लानबाथाय लानो फिसालायाबो बेखौ लाबाय ओमफ्राय नै फिसाजोआ बेखौ लाबाय बास जाबाय जोंना बिमायाबो नांगौमोनहाय मुसिबायमोन बिबाजै बिमानाबो नै मुसिजोब्बाय जाला बेयावनो लांनायमोन आं नायलांसैहाय जि गोरोंनि गस्ला बासिदों लानायाथ' नै बेबायदि सिम्पोल कालारखौ लानो लुगैयो नाथाय दानो चक्लेट जागोन दानो आइसक्रिम जागोन दानो मा जागोन फोनांगोन नांला आं नै बेबायदि नुयि कालारफोरखौसो लानानै थांनोसै लासाबबा एसे जाब्रा जुब्रा थ' लादोबा आं गोबांसै थ' थांसै नै बिस्रा गैला बाग्रा जि लाबो रोङाखै आंबो लायोमोन गामाखालि दिनैसो लानो रोङाखै आङो
जोंना न'आव उन्दुखानायखायसो उन्दुखानाय गोजौ गाहाय थ' गथ'फोरनिखौ जानाय बायदि मोनबायमोन ओमफ्राय बिमाया एसे नायबावनोसै आरोना बाबा आं एसे नायनोसै एबार नोंस्राथ' आगैबो लाबाय नोंबो लाबाय जुथा जुथि ओमफ्राय बिमाया एसे नायनोसै मा लांफैदोंमोन मा एरखो बिमा जिबन बथल गैलाबो बेस्रा काउन्टाराव लाइन थालायबाय सोनाफोर बेनिफ्रायलाय बहाथो बारग'नो नै मानसिफ्रा दङआनो जाबाय जोंहाबो फुजा सिजोनबाथाय बेबायदि साजायलायो आरोना ओमफ्राय जोंबो गावस्राबाय सोनाफोर बिसोरबो थांबाय गावसोर मा नांबागौ ओमफ्राय जोंहा जोंनि मा नांबागौ आलदा जाबाय आरो एसे नांबागौ माने हा मोनसे जासिगोन उरायलांबायसो ओइ नै मादै होजायाखै सामब्रामखौ आधा केजि हरदो सामब्राम गुफुरालाय बेसेबां आयु गैलाहाय 100 थाखा फवा 400 थैखाबायहाय मा लानो मा लाया मा जाहैगोन मा जाहैया साननानै नैबेखौसो ग्राव आरोना सनाफोर आङो थाबथारबाय बेयावसो आङो हरे कृष्ण हरे राम मना मोननै जाबोखाबाय आङो बिसोरथ' मनानिबो चार्ज लायो नालाय मना मोनसे लांफाखादों आंहा आवगोलनिखौनो ओमफ्राय मा होननानै बुंनो बाबा मा लानानै आच्छा जुथा जुथि मग बथल बाय वान गेट वान फ्रि आरि दं नालाय ओंखायनो बिदि बजाय ब्रां जाबोजोब्बाय ओमफ्राय नैथ' मैगं अके ओमफ्राय नै बियो मैगं जाहैबाय आरो ओमफ्राय आंनि मोनसेबो गैया नैबे सानै सुबुंनि आरोना ओमफ्राय दा बिथांनि कार्डजोंसो दानाय नालाय आं बिथांनि दा दोखो रायजाहरनो हासिगौ आरोना दासो मा साबांदों दानो इसिबां बुस्थु बायबाय नों होननानै थैखादो होनबाथाय बेनो फुजानि बेनो गोजां बोथोर हाबहांनायनि बिसिना आरो उनाव गोजां बोथोर जाफुबाथाय आरो अहा बारग'नो खनसे शपिं खालामबावनांगौ जाखायो बा जाथ'बाय आरो बियो या नारा नाथा लखबजोब्बाय आयै थैखादो आं हाला आंनि बुस्थुआ नैबेल' आं मिन्थिया आंना हले माबा माबि दङ नै सन पापड़ि दङ फुजानि नामै गोदै जानांगौ नङा होमबा सनाफोर बेसेबां लाखो बिलाय बावलायलांबायसो आङो 150 थाखा 149 नै भुजिया दं मुगु दालि दं साना दङ बेखौ दोनखोमाखानोसै आङो दानो फिसाजोआ नुनांगौबा बेखौबो खेवनो हाहाकार जाजोबगोन आरोना थाथोंसै बेयावनो बाबा जुथाखौ गाननायबावलाय देलाय गाननायबाव थाव गोथांखौ नै 2 लिटार लानानै फैखादों आङो रिफाइनखौ लाबोफानाय जायासै आरोना एसे थिनानै जानोसै गोबाव सम एसे गाहायाव मोनो नालाय दाथ' पतन्जलियाबो एसे दाम ओमफ्राय आं बे थावखौ बिसोराव थांबानो लाबोखानाय जायो आरोना माने गाज्रि मोना आङो क्रप्स नै फार्स्ट क्रप्स आं गाज्रि मोना माने बेसर पियर मोदोमनाय बायदिसो मोनखायो आरोना दै गिलास होना लानोसैहाय जेबो जाबाखै आरोना सनाफोर ओंखामासो मोथो उखैबाय ओरैनो दहाय आलु बाथोन मा बाथोन जों एसे जाब्रा जुब्रा जालाबायनायल' दै लोंसै र' थांनायाथ' एसे थाब थांदोंमोन ओमफ्राय बे बासिलाय बिदिनो जाखायो आरो गथ'फोर जेबो बेबिखौ लानो हाय रब्बा दा बुंसै थांजाया आरोना आरो जोंनियालाय आरो माथोबावना बिदिनो थाङाबालाय आरो माथो फैबाव ओमफ्राय बेदरखौ सनाफोर आङो आलु टमेट'जोंसो संनानै जानोसै बारा दामनि नङा बेस्रा मा होनो 400 मोजांब्रा दे है मा हेबलायो इदि हेबनानै गाना दे नों आथिंखौ सोना नायदोलै बाबा एसे कम्फर्टेबल नङा नानिनासो ओजोंथार मा आयु लाजिलायो जुथा गोथां गाननानै ओजोंथार आयौ जा अयथासार बिनि गावसोर सामान लाग्राखौ गावसोर बोनो नायनो आइ जुथाया नायनो मायो मोजांथार आं बारा दामि बायनानै होखाया आरोना मानो होनबा बोसोरै नोंखौ नुदों ब्लग्स बानायनानै दावा होननानै गान खनगासिनो दं बिरादथार नों सोर थादों मा होनना बुंबाथाय दौवै दावा होनबाय थायो गाज्रिथार ओमफ्राय बोसोरै सोलायनांगौ जाखायो नालाय ओंखायनो थांनाय बोसोरावबो माला बायदोंमोन बाबा सिकिमाव थांबाना माबा जानुवारि डिसेम्बराव बायदोंमोन थांनाय बोसोराव गानलानो गोजां बोथोरावल' गानखायो बियो ओमफ्राय गरम बोथोरावथ' बाखायो बे 150नि सेन्देलखौसो गाननाय बायबाय थायो बिमा सिस्टेमसो बेबो आरो फिसाजोनावथ' बिदिनोसै गथ'फोरना आथिं देरो नालाय ओंखायनो बिदिनो एसे दाम खमनिफोरखौनो बायलाबायनानै होयो आङो 500 550 दाम खमनि जाबावलासोना केम्पासफोरा आरो मानो दाम खमनि जाबावनो बाट बियो एसे खमानो जाहैबाय 400 आरोना
शपिंखौ देखायबाय नालाय सोनाबा गस्लाखौबो एसे सा साजाङैनो देखायनोसै नोंनिसो मा नोंनि गोदानसो नै बिदिखौनो सिम्पोल लानानै फैदों आङो गस्लाफ्राबो इसिबां दामनि बायनानै होजाखाया गस्लाफ्राबो इसिबां दामनि बायनानै होजाखाया बिमानि जिबनसो दा एसे थान्दा हाबहांबाय नालाय नै बेबायदि आखाइ गोलाव गोलावखौ लानानै फैदों आं नै ओमफ्राय नै बिराद गोथाव मोनो आङो हाइजें मोदोमनाय थुलसि मोदोमनाय इलाइसि मोदोमनाय एकदम आयौ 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 नोंसासो मालाय गोदान गोदान दे यो बागुरुम हाथ नोंबा कमेडि थांबादां फिसानो जाद लायनो बाबा रायलाय स्राङाव खोना गाइस मोनोबो एसे देखायनो आङो नङाबा बायनानै होआखै सानगोन आंखौ बिमाया गाहाल दख'ना बायदों फिसाफोरनो बायनानै होआखै जाबायथ' ना एकदम फिट खारनो हागोन अके दे जाबाय ओमफ्राय टाइमाबो जाया नङा जाबाय सोनाफोर 9टा बारलायलायबाय आरोना ओमफ्राय नै बेदरा 100 थाखानि लाबोदों आङो एसे बारा हरदों फंबाया दरनै देमग्लायनाय बायदि नुदों आङो बेखौ संगोन आङो टमेट' ओमफ्राय आलु होनानै आरोना बिदि जानो गोसोखांदों आङो ओमफ्राय सारायबो जानबाय सारायाबो गिदिरखौसो जानबावलायोहाय ओमफ्राय ओंखामाबो गाबखांखाबायमोन ओमफ्राय हनै मा होनो थावा दासो समायना नुदों आरोना एसे सामब्राम गुफुर हाइजें देनानै लाबाय जेबोथ' मस्ला गैखाया आंनाव बेखिनिखौनो आरो ओमफ्राय नै आलुखौ आं एसे एवथुमनानै लाग्रोबाय आं बारा बिदि सङामोन होसनलाबायसोमोन ओमफ्राय एबार बिदि संनो नागिरदों आरो आङो ओमफ्राय माथो मोखां नायबावनो थावबो सेरनानै लाबाय ओमफ्राय एसे उनाव बिदिनो आलुखौबो एवफानोसै टमेट'खौबो गारलाना हरनोसै आंना जालांबासो हरिबल होनबानो जानोसै आरोना आंना फिसाया गाइखेर ओंखाम जानो एकदम आथुर जागासिनो दं आरोना नै बेलासियाव लोंनाय जायाखैना बाहेरायाव थांनानै फैनानैहाय खनसेनो गाइखेर ओंखामसो जाहोनोसै आङो थ' मा होनो नै सनाफोर लानाय खिनिखौ जाजोब्बाय आं फिसाया एसेल'सो गाइखेर एसे बिनानै लाबोलायबाय आरोना नों जादों सना बिमाया ओंख्रि संहोलां फिसाजों दौहोलां आरोना आं ओंख्रि एरैबाथाय हारसिंनो मालाय गब जानानै थायो उदै बुंबाय बियो जानो हाला लोंदों मा ओमफ्राय हनै सासेयासो डेमेज गैला टिभि नायै सेस ओमफ्राय फोजानोसै दा ओंखाम जागोन ना जाया लोगो उन्दुबाय नै बिस्रा फिसाजोआहाय अब्लासिमहालागै आंनि ओंख्रिनि महरा बिदि जाबाय आरोना नै सनाफोर मोनबायानो अलमस्ट जाबाय गोथाव मोदोमबाय आं बिदिसो जागोन दिनै मोनबाय नै जाबाय आलुखौ बारा सुबाय थाला जा उन्दुलांबाय बाबा ओंखाम जानो नै फैदो आइया दानो सिखारगोन फैदो लासै सिखार दानसासो मानसिया मोदोम नांबाथायसो लासै मा लासै सना प्लिज बिमाया ओंखाम जानाय नङा फैदो दे ओंखाम फुनसै मिथिबाय ओंखाम फुनसै आं बाबा ओंखाम फुनसै आं फैदो आइया हनै उन्दुलांफिनबायसो बाबा गैलाहाय लोखो जाजोब्बाय मानसियानो बाबा ओंखाम जागोन जाला फैदो ओंखाम जानोसै मानो बिदि फैदो ओंखाम जानो हो खुरबाय आं फैदो ओमफ्राय आरो माथोबाव सनाफोर फिसाजोआबो दानो खुनु गद गैया माला सिखारो माला मायो आयौ नैबे सिथरा जा थिल सागासिनो दंहाय आंना बारा मोनथ'वाखै ओंखायनो सेराखै आङो बेनिफ्राय शपिंआथ' जाया नङा जाबाय आरो जानो थाखाय गोथाव बेदर लानानै फैबावबाय आं बिथांजों मालाबा गोग्गोम रायजासिगोनसो आरोना मासे जानो हागौ मासे खरस खालामनो हागौ होननानैहाय बिदि नङा सोनाफोर सोरनियाबा रायोबो जानांगौ रायाबो जानांगौ आं मिथिया खिन्थु आंना बिदि बुङा जानायखौ जा होनखायो मानो होनबा जाबाबो जायाबाबो बे आंनि सायावसो संनानै जाखानांखागौ लायनानै जाखानांखागौ नोंहा बोलो दंबा लायनानै जा संनानै जा खिन्थु बियो जानायखौ मोजां जानो थिनखायो आरोना बिमा बुरै नालाय दा उनावसो मा बुङो बैसो बुरैलांबा फिसाफोर देरलांबा नोंलाय मा जाबावनांगौ नोंहा जानानै एकदम जानानै बुरै बोखाबाय होनो ना मायो आं बेखौ मिथिला खिन्थु बादा होथारा आरोना ओमफ्राय आंहासो लिमिट नायै जानो रोङाबा आंहा दिगदार दङ नङा होमबा सनाफोर बेनिफ्राय ब्लग्सआथ' बेनोमोन फिसाफोरनि शपिंमोन आंहाथ' बे दाख्लै गांसे बायनाया बेनोसै एबारना फिसाफोरनि शपिंआबो जाथ'लायबाय बेनिफ्राय एबारना सोरनि बाखि दंबावो सनाफोर गेस खालामनो नोंथांमोना बेसेबां नायलांफ्रांदोंबा कमेन्टआव सारनानै गालांबानो जाबाय सोरनि थाखाय शपिं खालामनांगौ बाखि दंबावो फुजा सिजन नङा होमबा सनाफोर बेनिफ्राय दा आङो दोनथ'नोसै जायफोरा आंनि बेखिनि जाब्रा टाइपनि ब्लग्सखौनो जाखिनि नायलांबाय आङो गोसो गोरबोजों साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच